दिनै जोङो मोनफ्रोमबो कालेक्सन मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं तेजपुरावनो जों खैबार जाखो 10-12 बार जाबाय जोङो दाहार दुहार लानानैबाबो जोङो गारि भारा लानानै जोङो मिटिं खुंनो थाङो गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे प्रमदआ बेयाव गफुराव आगान होफैनो मोननाय जानाय नङा। आंनि बुंनांगौआ बेनो जोङो 1987 मायथाइनिफ्राय बर'लेण्डनि थाखाय जोङो सोमावसारबोदों। 1983 मायथाइयाव जोङो बिटिसि एकर्ड खालामनानै जों सारेन्डार जादों। बिनिफ्रायबो जोङो बाहाय फैलार जाबोदों आरो नैथियाव बिएलटिनि दिनाव जिथु सुक्ति जादों बेयावबो जोङो फैलार जाबाय। थामथियाव जोङो दा मिथिनो मोन्दों जे जोबथा जोंनि बर' सुक्ति बे बर' सुक्तियाव जोंनि इन्टार गहपुर आरो लोगोसे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरि गामिसिम ओरै सदिया नङा जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरिनिफ्राय लानानै जोंनि बिटिआरआ जागोन होननायाव जोंहा सुक्ति खालामनायाव जोङो गोजोनदों जायखिजाया आरो बेखौ आबुं जाफुंसारगोन होननानै जोङो आसा फारिबाय थादों। खिन्थु दा फैयै फैयै जों नुदों जोंनि माखासे एरियाफ्रा मोनसे मोननै गामिफोर हाबदों। अब्लाबो जोङो बे समाव गोजोननायाव दङ, जों धर्जआव दङ, जोंनि बे एलेकायाबो हाबगोन। नाथाय दुखुनांथाव बे बारावबो दासिमहालागै जोंनि माखासे बे अरुणाचल बर्डाराव थानाय गामिफ्रा सोरबा एफआरसि मोननाय गामिफ्राबो दासिमबो हाबाखै। गोबां समफ्राव फैयो जोंनि गहपुर ओनसोलनि गासैबो बर' गामिफ्रा बिटिआरआव हाबगोन। बुंफैनायलाय जोङो लिडारफोरनि खोथाखौ जों खोनासंनानै जों गोसोफ्राव जों गावखौनो एसे बानजायनानै जोंनि दुखु मोननायफोरखौ जोङो गोजोनग्लाय होनानै लादों। खिन्थु दिनै निउस मिडियाफ्राव जों नुयोब्ला जों आखौ दुखु मोनफिननाय जायो। बेनिखायनो आं खावलायनो गोसो जादों दानि जिथु बिटिआर सुक्ति सायकर बिथांमोना जिहेथु जेरैबायदि सुक्तियाव दङ बे सुक्तिखौ जाहाथे ए टु जेड माने गासैखौ मावफुंजोबनांगौ। मावफुंनो थाखाय आङो खावलायहरदों जे बिदि बादख्ल' बुदख्ल' जाहाथे खालामा। जों गावनि बर' जातिफ्रा जाहाथे गामिफ्रा गोमानानै थाङा। जोङो दिनै दुखु मोनदों मालाबा समाव जों बुंनो गोसो जायो जोङो अरुणाचल सिमायाव थानाय मिटारसेल' गोजान जोंनि माने बाउण्डारिया बे लामाजों जों थांलाय फैलाय खालामो आरो जोंनि जायथु माने गामिफ्राबो दिनै गुगोल मेपआव अरुणाचलावनो दङ। जों अरुणाचलजों थांनोसै जों अरुणाचलनि बाखिन्दार जानोसै जों बेबायदि मालाबा समाव जोङो दुखु फोरमायो आरो जों गोसोबो जायो मालाबा। खिन्थु जाति हिसाबै जोङो जातिनि थाखायनो जों गावखौ सेक्रिफाइस खालामबोबाय। दिनै गोबां जोङो सुबिदा मोननो गोनां दंब्लाबो सुबिदाफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित जाबोबाय। आंनि जिबनावथ' आङो साख्रिबो मोन्दों, नाथाय बर' आन्दलननि थाखाय आङो साख्रिबो मावनो हायाखै, जेबो मावनो हायाखै। जातिनि थाखाय दिनै जिउ बाउसोमबोदों, खिन्थु दिनै जोङो जेबो गैया, जों दिनै जिर'। आरो दिनै बे जोंनि इसिबांनाखि जिउ बाउसोमबोनायनि फिथाइखौ जाहाथे जोंनि सारा बर' एरियायाव जि बिटिआरआव दा लास्ट मोनसे सुक्ति जादों बे सुक्तियाव हाबोब्ला जों गोजोनगौमोन। जों जिखि मोनाब्लाबो अब्लाबो खिन्थु जों बेखौ मोनैनि थाखाय जों दासिमबो दुखुआव दङ आरो जोङो एसे खुद्रिनायबो जोङो थायो। मालाबा समाव जोङो जोंनि बर'नि लिडारफोरनि सायावबो जोङो दुखु मोनो, सोंखारिनो गोसो जायो। नाथाय मोनसे संगठनाव थाबोनाय हिसाबै, संगठननि सासे मावथि हिसाबै संगठननि लिडारफोरखौ आं गुबुनफोरबायदि एसे गाज्रि भाषाफोरजोंबो रायनो गोसो जाया। खिन्थु आङो बेखौनो खावलायदों नोंथांमोना जिखि मावा मानो, जिखियाव थाया मानो, जायखिया गासैखौबो फुलफिल जोबथारनांगौ होननानै आंनिफ्राय डिमान्ड। आरो बेबायदि खालामोब्ला खिन्थु जोंनि बर' जातिया सेरखाय बेरखाय जालांनायाव दङ, गावजों गाव एना एनि जालांनायाव दङ। दा गोबां जोंनि गहपुर हालामाव बिटिआरखौ लानानै गावजों गाव गोबां दाङाबाजि जाबोबाय। सोरबाबा बिटिआर नाङा, सोरबाबा बिटिआर नांगौ, सोरबा बिटिआर नाङिनि थाखाय बिनि न'आव हांगामा खालामहैलायलायनाय बेबायदि गोबां जाबोदों। आरो बेखौ जोङो जे गहपुरनि सानसुमैगिरि बायदि जानानै मिडिलआव जों थानानै जोङो बुजायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाव दाङाबाजि जादोंब्लाबो जों गोरोबलायनानै जोङो दिनै एखेलगे खामानिखौ मावफिनगासिनो दङ, बुजायलायनानै दोनगासिनो दं। जाहाथे बे घटनाया जोंनि हालामाव जाहाथे बारे बारे जाबाय थाया, बेनि थाखाय आङो बर'नि गासैबो सुक्ति सायकर खालामग्रा लिडार बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बे प्रब्लेमखौ जोंनि गेजेराव बारे बारे खालामबाय थाया होननानै आं खावलायदों। गुरुसिम मोननाय खोनादोंमोन सिमलगुरि ओरै मा गामि दंमोनलाय बेखौ? बिक्रमपुर, ओमफ्राय दलपा
बिथिजाय जों खोनादोंमोन नाथाय जोंनि खाथि खाथियावनो आलुफारा हाबबाय ओरैजाय औगुरि हाबबाय बे बर्डाराव अलरेडि हाबखाबायानो नाथाय जोंनि ओरै अरुणाचल आरो आसामनि सिमायाव दा सिमलागुरि मिलनपुर बे एरिया दाबो जेनेबा जों जेबो मिथिनो मोनाखै दा बेयो जोंनि प्रमद बर' सार आरो दा माखासे दैदेनगिरि जोंनि माबा मावथिफोर बिसोर बिथांमोना दिनैसिम जोंखौ माने जेबो खबर खाथि होआखै आरोना मिथियाखै जों दिनैसिम खिन्थु जोङो बे बिटिआर हाबनाय एबा बड'लेण्ड जानायनि थाखाय जोंनि गफुरनि जेनेबा ओरै सिमानियाबो गोबां माने हेफाजाब होदोंमोन बे जांख्रिनायाव मानोना ओंखाम थफ्ला लानानै गफुराव धरना होदों बबेबा रेल लामायाव धरना होदों नाथाय दिनैसिम जोङो बे जोंनिया जानांगौमोन जि एकर्डनिफ्राय खननै दा बिटिआर हाबनाय डिक्लेयार जाबाय दाना नाथाय दिनैसिम जोंनियाव दा बर्डार हिसाबै जोंनि बर्डार सिमाखौ खोन्थादों हिसाबै माने जोंनियाव बर्डाराव जानांगौमोन नाथाय दिनै जों एसे दुखु जानानै दं माने जोंनिया जागोन ना जाया बेबायदि साननाय दङ गोसोआव मानो होननानै बुङोबा जोंहाबो बेयाव गोबां सेक्रिफाइस दङ जेनेबा खामानि गारनानै जोङो बे बिटिआर एबा बड'लेण्डनि थाखाय जों नाजादोंमोन मोनसे समाव नाथाय दा गादियाव मोननाय लोगो लोगो प्रमद बर' सारमोना मा खालामदों आरो माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा मा खालामदों बेखौथ' जों दा मिन्थिना मोना जों जाहैबाय ओरैनो खेथि मावनानै जाग्रा सुबुं खेथि मावनानै जाग्रा सुबुंनि थाखायनो जोङो दा जेनेबा एसे एनै ससियेल मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव नुनायाव जोंनिखौ माने दा क्लियार होआखै दिनैसिम जोंथ' फार्स्टआव जोंनिया ओरैजाय सिमलगुरि दल'फा बिसिम होनाय लोगो लोगो जोङो माने सानदोंमोन माने जोंनिया अलरेडि गेजेरावनो दङ गेजेरावनो दं हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन खुसिबो खालामदोंमोन माने जोङो फालिदोंमोनबो माने जोङो बिटिआरआव हाबखाबाय होननानै फालिदोंमोन नाथाय दिनै जों माने गोसोआव गोबां साननाय दं माने ना जोंनि दैदेनगिरिफ्रा मा सानदों मा खालामनो सानदों जोंनि बागै माने बर्डार एरिया अलरेडि जोंना अरुणाचल बर्डार ओरैजायबो आरो लामा सामानि गोबां प्रब्लेम दङ जोंहा बर्डार हिसाबै जोंखौ नायस'ना आं सरकारखौ बेखौनो खावलायनो सानदों मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सार CM जोंनि आरो जोंनि बर'नि दैदेनगिरि प्रमद बर' सार आरो माखासे बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायोदि जोंनिया जोंनिया हाबनांगौ अलरेडि जोंनो बड'लेण्ड जायोबाथ' मोजां जोङो आरो मोजांसिन मोनगोन नाथाय बड'लेण्ड मोनाखै दा बर्थमान बिटिआरआव जों हाबोबा जों जोबोद गोजोननाय मोनो आरो सिगाङावथ' जोङो जेरै दा बिटिआर हाबनाय गामिफोराव जेरैबायदि जादों ना बेबायदिनो जोंबो दा बिदिनो दङ आं नुनायावथ' इसेबां मानि जोंनियाव दा गोदान जों दा इसेबां मानि मिथियाबो माने जोंनाव हाबखायाखैनो अलरेडि जोंनि गामियावथ' बे सिगाङाव जिबायदि जादों दाबो आंनिबा बिटिआर हाबनानैबो बेबायदिनो दङ डेभेलपखौथ' आं एसे गोख्रै जानाय बायदि नुवाखै आरोना बिमा बिफाया हानि थाखाय गोबां नाजाबोबाय गोदोनिफ्रायनो नाजायै दिनैसिम माने माखासे खाथि एरियायाव रानलांजोब्बाय नाथाय जोंनियाव रानाखै बेखौ आङो जेनेबा जोंनि मानगोनां CM सार हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि दैदेनगिरि बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ बेखौ खावलायो जाहाथे जोंखौ नासायालासिनो हानि सोमोन्दैआव नासायालासिनो जोंनोबो हाखौ जुदि खाथियावल' होनानै जोंनि ओरैजाय अरुणाचल बर्डार साइडथिं मानि थाखाय होआखै गेजेर होदों खिन्थु जोंनियाव सिमलागुरि ओरैजाय मिलनपुर ओरैजाय गेजेराव आरो माखासे दंबावो गामिफोर बिसोरखौ दा दुखु मोननाय दङ जोंनि बिखाया गावफ्लेजोबदों मानो होनोबा दिनै ओरै गथै माबाया ओरै दानखे दुनखे गावलांजोबनानै दिनै औगुरि सिमलगुरि बेफोरो जुदि बिटिआरआव जुदि गोलैजोब्बायब्ला दिनै जोंनि सिमलागुरिया राजगरजिङा मानो गोलैदिया दिनै बे प्रमदआ दिनै बेखौ मा सानदों जुदि बे गामि दरनै दरथामा राजगरजिङा जुदि बिटिआरआव जुदि हाबसननांगौ गैयाब्ला दिनै जोङो मोनफ्रोमबो कालेक्सन मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं तेजपुरावनो जों खैबार जाखो 10-12 बार जाबाय जोङो दाहार दुहार लानानैबाबो जोङो गारि भारा लानानै जोङो मिटिं खुंनो थाङो लैहोर रायजो राजाफोरा बिखानि थैखौ दै खालामनानै दिनै बेयाव हेफाजाब होदों दिनै सिमलागुरि बे राजगड़ जिं मिलनपुर दमनपुर बेफोर अरुणाचल बर्डार जिंनिया मानो गैया मानो दिनै जोङो प्रसार मोनाखै मा खालामनो सानदों प्रमदआ बे प्रमदआ दिनै गुबुन हारि
खौ लामानाय माबा अनसायनानै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे बर' हारि गामिखौ बर'नि राजकर जिं जिं अरुणाचल बर्डार जिं जिंखौ दिनै मानो नायसननो मेगन गैया नामा बेनाव हो आरो दाख्लै बियो बावाखैनो नै अरुणाचलाव बे फैयै फैयै जोंनि बे सिमा बाउन्डार जिं जिंखौ बियो चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोबबाय बे मुर्खआ होमबा जोंनि सिमलागुरिया दिनै बिटिआरआव जुदि गोलैयाबा गफुराव फैनो जुदि गोसो खेबबैसो रानबावगोन प्रमद नोंखौ सारखौनो होनला जोङो मालायफ्रा सार होनोबा आं सार होना होमबा नोंनि मैलुआ मा थागोन हारसा हिनजाव लाग्रा हो अरुणाचल जिं जिंनि हाखौबो फानना जानो थोआ बिटिआरखौबो बासि बासि गालांग्रा नोङो मोसौ एफआरसियाथ' जानो होनो गुटि डकुमेन्टस बिबाय थायो हरबाय थायो दासिम एफआरसिनि माबायानो गैया जोंनियाव खांनायाथ' लांनाया जोंनि बे लामा खरसल' जोंनो थाबायनाय जोंनो खरस जानाय बेल' खिन्थु गोजौ लेभेलाव जों हरफेरनो मोनाखै बेबो थिग थगायनानैबो लाब गैया मिसा खोथाखौ बुंनानैबो लाब गैया जों मावनानै दांनानै जाग्रा जों खेथियक मानसि साख्रि बाख्रिबो गैया जोङो थगायनोबो गोसो गैया जा नुदों जा मोनदों बेखौ बुंदों बिटिआरआव जों लोगोसे नैबे हाया माबार जाफानांगौ जोंना आरो बिटिआरआव जोंखौ माबार सोसनफानांगौ हानि रिजाल्टआबो जोंनो माबार डिक्लेयार नांगौ नङाबा प्रमदआ बेयाव गफुराव आगान होफैनो मोननाय जानाय नङा